नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ सानजौफुनि मुङै बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। नै जोंनि स्टुडेन्टआ सासे खुलुमजोब्बाय बिलायनै आङो बेबायदिनो माने स्टुडेन्टफोरखौ रोगायो आरो बिलायनै टट' गारिजोंहाय। 8 जन दङ 8 जन बिलायनि नायदो सोर सोर दङ सोर सोर गैया बिलायनि नायदो बिलायनि हामबायसै बिलाय खुलुमनायावबोसो हनै जोंनि स्टुडेन्टआ बिलायनि बिराद बरिया मा नाम नोंनिया बाबु? आंनि देरहासार मुसाहारि। औ नोंनिया? थोमजोन नार्जारि। नोंनिया? हमकिं बसुमतारि। यस थेंक इउ नार्जारि। थेंक इउ सोरबाफोर माने गारि भाराफोर नांगौब्ला अन्नानैहाय कन्टेक्ट खालामदो 9957983790। आं सालायनोसै हामबायसै दे थेंक इउ बिदिब्ला नायदो लोगोफोर नै टुक्राझार जेडि उइलियाम इंलिश स्कुलावहाय बिथांमोना हाबो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे स्कुला नोंथांमोना नायदो आरो साबस्क्राइब खालामना होदो हामबायसै थेंक इउ।